नों आंखौ हेंथा दाहोसै नों He has been suspended, you will be arrested. He has been suspended, you will be arrested. No, you are suspended. आज का काम करना लगे, समाना suspend हो जाए. Don't mislead me. You will be arrested. I'm telling you. I don't compromise. He has been suspended, you will be arrested. बे गासिबो अन्थाइ गोसोमनि लिस्टआव गोलैयो. अन्थाइ गोसोमा माखासे क्वालिटिया थाग्रा, गिलिर आरो गोरा जायो. गोसोम अन्थाइनि क्वालिटिया ऑटोमेटिक ट्रैकिंग कैपेबिलिटी को बढ़ाने के लिए इसमें डेलाइट टेलीविजन कैमरा, थर्मल इमेजिंग कैमरा बे गासैबो गोसोम अन्थाइनि लिस्टआव गोलैयो. आरो गोसोम अन्थाइनि क्वालिटिया गोरा गिलिरा लास्टिं होयो. बिनि थाखायनो गोसोम अन्थाइखौ गोनांथि जायो. दा जों अखा बोथोरखाय बे अन्थाइनि खामानिखौ शुरू खालामनोसै. जैसे अनमान्ड एरियल व्हीकल, अनमान्ड कॉम्बैट एरियल व्हीकल, अटैक हेलीकॉप्टर्स और मॉडर्न एयरक्राफ्ट्स का सामना कर सकते. हाब्रु दै जाजोब्बाय बोरै हा गारबावनो अन्थाइसो रोगानोसै जोङो नाग्रिजुलि टु गुवाहाटी भिडिअनि फुटेजखौ एसे नायलांदो. दैबाना जाजोब्बाय बोरै हा गारबावगोन साननैसो हा रोगानाया बन्द जाथ'सिगोन. दा जों अन्थाइसो रोगानोसै नाग्रिजुलि टु गुवाहाटी निउ एयारपर्ट आरो गुबुन गुबुन खवारिनिफ्राय जों अन्थाइ लाबोनोसै. दा बेबायदि हाब्रु गेलगेलाव बोरै हा रोगागोन? हा लाबोबाबो दा थाबथासिगोन आरो हा रोगानो हानाय नंला. ओरैबायदि हाब्रु गेल जालाजोब्बाय गुवाहाटी निउ एयारपर्टआवनो. ओरैबायदि गारिया थाबथाखागोन आरो हा गारि लाबोनांगौबा. गोसोम आरो अन्थाइ गोजा. गोसो आंनि
हाला सारी सारी निजानि जिरि जिरि बिफां लाइफां सारि सारि जोमै दाखा लारि लारि गेवलां गेवथां बिबार बारि गाहां बिरहां बेरे सिखिरि बेसे समायदों रोदेखौ गोसो आंनि गोजोन खुसि गोसो आंनि अनसुलि गोसो आंनि जोबोद हायनारि बारहुंखाजों बारबोदों अखा गामगाजों जुब जुब हाबोदों दैबाना नों दावहायाव दा थांसै फिसा मालाय गिलु बालु गावख्रुग्रा आइजें गोनांफोरजों बबाव थावैनो हानो नोंसोरलाय दावहायाव जेननाय आरो देरहानाय थायो आइ दिनैनि बे जांख्रिथायनि दावहायाव ओंखारनायाव नों आंखौ हेंथा दाहोसै नोंसिनि मोदै हुगारनायानो जोंनि दानि इयुन जोलै फिसाफोरनि मावनां हाबा जाबाय आइ खोमदोन नों जोंनि देरसिन फिसा नोमफाया मावनो हाला मावै दाङै जोंखौ जाहोनाय आरो नोंनि फंबाय बिनानावफोरखौ फेदेरनांगौ फोरोंनांगौआ नोंनोसै फिसा हारि रैखाथिनि दावहायाव आं थैथों बर' हारियाल' जै जाथों आंनि फंबाय बिनानावफोरा बड' हादराव ग्रें ग्रें रायजो मोनजाथों उन दाहा दाख्लाम आइ खबरदार फिसा सुथुरफोरखौ उन सिगां नायनानै आगान सुरलां आंनि असे लोगोआ पुलिसजों गावथारजानानै बुरलुंबुथुर दैमायाव गारसोमहैजाबाय आइ दाबायदियाव आं दावहायाव थैयोब्ला आंनि गोथै सह'खौ आंनि जोनोम गामियाव लाबोनानै फबफै आइ बेल' आंनि हास्थायनाय गोसोमोदोम बिखा फोरदानै फोरदानै दावहाथिलिया दावहा नाङो सुथुरनि आखायाव आं थैबोला आंखौ लाबोनांगोन आंनि जोनोम गामिया आंखौ लाबोनांगोन आंनि जोनोम गामिया गामिनि खरलबसे हाखर जावनानै जुगामि फुथुनानै दोनफै आंखौ
गामिनि खरलबसे हाखर जावनानै जुगामि फुथुनानै दोनफै आंखौ मिनि रंजा उन्दुलांगोन बिमा जोनोम हादोरनि मुं लानानै बिमा जोनोम हादोरनि मुं लानानै गोसो मोदोम बिखा फोरदानै दावहाथिलिया आंखौ लाबोनांगोन आंनि जोनोम गामियाव आंखौ लाबोनांगोन आंनि जोनोम गामियाव सोरबाफोर आंनि हाखर सेरजों थांफ्लांबायोब्ला बियो आंनि साखाथिजों सोरबाफोर आंनि हाखर सेरजों थांफ्लांबायोब्ला बियो आंनि साखाथिजों सोङोब्ला बेवहाय सोर उन्दुदों सासे दावहारु उन्दुदों होननानै खिन्थानानै सासे दावहारु उन्दुदों होननानै गोसो मोदोम बिखा फोरदानै दावहाथिलिया दावहा नाङो सुथुरनि आखायाव आं फैबोला आंखौ लाबोनांगोन आंनि जोनोम गामियाव आंखौ लाबोनांगोन आंनि जोनोम गामियाव
dampar, dia gaspol dampar. Oh